खुलुमबाय बड'लेण्ड निउज 24 नि स्टुडिय'आव नोंथांमोनखौ बरायबाय मोनसे ब्रेकिं निउज मख'जाथाव असमिया मेथाइ खनगिरि आरो बिहु मेथाइ खनगिरि भिताली दासआ दिनै मोनाबिलि 3:05 जोबथा हां बोयो। बिथाङा रुंसारि जानायाव असमिया हारिमु मुलुगाव गोबां खहा जाबाय। बिथाङा कर'ना भाइरासजों जुजिनानै जोबथा जिउ नागारनो गोनां जायो। भिताली दासआ गोबां मख'जाथाव असमिया मेथाइ रोजाबदोंमोन आरो गोबां मख'जाथाव असमिया बिहु मेथाइबो रोजाबदोंमोन। मख'नो गोनांदि थांनाय 15 एप्रिलाव बिथांखौ कालापाहाड़ कभिड हस्पिटालाव थिसनदोंमोन। बिथांनि देहायाव कर'ना भाइरास दं होननानै हमदांनो हानायनि उनावनो बिथांखौ कभिड हस्पिटालाव थिसनदोंमोन। बिथाङा जोबथा मेथाइ रोजाबदोंमोन थांनाय 14 एप्रिल खालाराव मोसौ बैसागु सानाव आसुआ बानजायनाय मोनसे हाबाफारियाव। बै समावनो बिथाङा मेथाइ खननायाव जेंना जादोंमोन होननानै मख'दोंमोन। भिताली दासआ जुबिन गार्ग आरो गुबुन गुबुन मेथाइ खनगिरिफोरजों मेथाइ रोजाबफादोंमोन। बांसिन बिथाङा जुबिन गार्गजों बिहु मेथाइ रोजाबदोंमोन। बिथांनि मिलौदो गाराङा बयखौबो गोसो बोनो हादोंमोन। भिताली दासआ गारां होनाय माखासे मख'जाथाव असमिया मेथाइनि एलबामफोरा जादों जानमनि, जनबाय, अन्जना, रांधाली, रहदय, बगितरा, कपौफुल बायदि बायदि। रुंसारि जानाय समाव बिथांनि बैसोआ 42 बोसोर जाबायमोन। नोंथांमोना नायगासिनो दङ बड'लेण्ड निउज 24। नोंथांमोना गोदान रादाबनि आपडेट मोननो थाखाय बड'लेण्ड निउज 24 खौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालाम दाबाव। गोजोन्थों।